बुटगाटआव मोनफैबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय आङो अमा बिबुबो सुदों जोङो रायजो जानो मैगं हाग्राफोर जानो ओइ मैगं हाग्राफोरखौ देखायनो आङो आरज गाबनो फैबाय भिडिअ लानो फैबायहाय नोंसोरखौ मैगं हानायखौ मा मा मैगं हादों कबि आलु ओमफ्राय मटर होगोन ना होआ अ माथो आइयासो दंफैग्रो मैयानो फैदों नैथिं पियास हादों मा गामि होनो नोंसोरनिखौ हा गामिनि नामा इयोखौ मा गामि हा हेल'सि बरगाव हेल'सि जों आरो बुटगाट नोंसो रायलायबाय थादों ओइ जों गामिनि गोदासो दंफैजोबो माथो आसोलफोरा अमा बेदर गोदाग्राफ्रा नै अ नासो गोदादों ओइ नोंलाय माला फैनाय आसोल हाग्रामा बायदिसो नुदों मानसिखौनो ना गोदागासिनो दं दा जाखागोन माथो नाखौनो माबासो होदो साल'निया नासो हा मानो लकेल जानो फुख्रिनि होनांगौमोन ना फुख्रिनि है नङा सुन्दरिसो इयो लकेल फैनाय माबा लकेल फुख्रियाव हगारनानै फैनाय सासेयाथ' सिरि गोदागासिनोसो लाजिसे आरज जागायबाय लोगोफोर जोंनि लग्लं गामिनि रायजो राजा गोजा नोंसोर गासिबो जगैना गासिबो लग्लंनिनो फैजोबदों आरोना आरज जागायजोब्बाय आरोना फार्स्ट आरज ओमफ्राय बिनि उनाव मा मा नियम बानायगोन आङो दिन्थिलांनो नाजानोसै जोंहा बेरायनो फैबाय आरजखौ माने दोंब्रै खनखांनानै दसे रेस्ट लाथ'दों बै जोंहा बे आइया कृष्ण बिमा आइया इसानि सिगां इयाव दंमोन नालाय बेखौ माने जायगाखौ देखायनो लाबोदों आरो नै इयावनो मा इथिं सिङाव हाबलांनांगौ जायगा नायनो गिदिंदों आरोना बसआव फैनाया हा बेनोमोन नामा ना सोरबा थाफैफिनबाय इयाव भितरावसो खोमा हाय लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ दा जों दंफैयो बुटगाट आं जेन दाख्लि मागो 1 थारिखआव भिडिअ बानायदोंमोन ना बे जायगायावनो फैफिनबाय आरोना बुटगाट सेंगाजान बिदि होनो आरोना गामिखौ ओमफ्राय बेयाव जों माने जों गामिनिफ्रायनो खारबोनाय आरोना सिगां जों गामियावनो दंमोन आरोना लग्लुङाव ओमफ्राय इयाव माने इसोरो सिगांनो फामु जानाय बाजिनो थालांबाय आरोना ओमफ्राय बे मानसिया रुंसारि जाबाय आरोना जोंनि बिहाव जायो आरोना ओमफ्राय बिनिनो दिनै बस बेयावनो जोंखौ आरज खननो थाखाय गासिखौबो रायजो राजाखौनो लेंहरनाय जादों आरोना ओमफ्राय आंबो बेयावनो बाहागो लाफानाय जाबाय आरोना ओमफ्राय दा जों आरजआथ' दोंब्रै थांबाय आरोना ओमफ्राय दाहाय दान सारनाय आरज दंबावो दा ओरैनो जेनेबा खामानिबो गैया नालाय मालाय गामियाव खामानिबो मावनो बोरैबा असुबिदा जायो ओमफ्राय
दसे जों इयाव फुख्रि गिदिर दं आरोना ओमफ्राय इयाव बेरायनो होननानै फैदों आरोना इयाव फुख्रिफोरखौ नायस्रांनो होननानै फैदों आरोना ओमफ्राय दाहाय ओंखाम सोंखाम जाखांनानै दान सारनो आरज मोनसे दंबावो ओमफ्राय आरजखौ जोब्बाथाय थांनोसै आरोना ओमफ्राय दा जोङो ओरैनो दा टाइम पास बेरायथ'दों आरोना बहुद रायजो राजाफोर गासिबो फैदों गामिनि जोंल' नङा बिसोरो बेलेग बेलेग सबबो माने सोरबा फैफेरैबो दं नालाय बेरायदों आरोना जायगा नायथिंदों ओमफ्राय इयावनो जों गामिनिनो सिगां माने आरो बिखुनजो सासे इसोर थाफैखायोमोन आरो ओमफ्राय बिसानि न' बिथाफोरखौ माने खोन्थानो लांदों आरोना ओमफ्राय बेयावनो जोंबो नायफाबाय ओमफ्राय बेयाव फुख्रि गिदिर मोनसे दं आरोना बेयाव जोङो ओरैनो बेरायनो होनना फैबाय आरो फुख्रि सा सा बिराद इन्दि बिलाइ दं नै इन्दि बिलाइआ देनां लांफैनांगोन र' फैबा आंथ' एम्फौ लाखायो नालाय इन्दि बिलाइखौ नै गारि गंसे गाहाम मोनलांखागोन ओमफ्राय नै बे बिबोनाङा माबागोन आरो फट' लानो लुगैबाय माने जायगाखौ ओमफ्राय फट'क साफायनो आरो आंनो फट'क लाना होनो बेल' फैदों बिसोरा लोखि सिख्लाफ्रा रावबो फैयाखै बेल' नोंखौ बोरै मिन्थिखो नोङो सोरलोंबोखो अ दे मोजां जादोंथ' जायो फट'क लायनो दा नङाबा जों फट'क लाबाय थानो बिसोरो ओंखामखौ जाबाथाय जा सानजों असुबिदा जागोनहाय जाहैफिननो ओमफ्राय दा दैमायाव थांगोन जोङो दसे थानानै दैमाखौ नायगोन फट'क लानो फैदों लोगोफोर नै दाख्लिबो मागोनि 1 तारिखआव फैदोंमोन आरोना ओमफ्राय मोजाङै फट'क लानाय जायाखै ओमफ्राय दा फट'क लानो होनना फैफिनदों आरो बे बुटआव गाखोनो लुगैदोंमोनहाय बेयाव मालिक गैया नङाबा गाखोनो मोनगौमोन आरोना ओमफ्राय बिसोरबो साला जोंखौ गाननानै फैनानै नायनानै थांबाय जों दा सानैया अट'जोंसो फैबावलायदों ससेखौनो टाइम पास मा खालामगोन मा मागोन मालाय गामियाव थानो सुखुयैनि बेरायलाबायनो फैबाय आरोना बैजों सिखारलांसै ना फट'क सुट लाखांबाय जोंहा ना आइफनजों फट'क लादों आइफन गोदानजों अट' गाखोफिनबाय नै फट' लाग्राफ्रा सानैल' आरोना अट' लाना फैलायदों लोगोफोरा गारनानै थांनायनि थाखाय जोंहा अट'खौनो माने रिजार्भ खालामना लाबाय बिहावखौ नै ओंखामबो मोनजाबावाखैसो 12ता जाबाय ओंखाम उखैनाया हाजाबला एबा थांनानै खाबनानै बिनानै जाहैखानोसै नाबा होआबाबो ओंखाम उखैबायहाय होननानै सोराङाबो जा फैफानो मोननायखाय बिराद मोजां मोनदों दिनै गामियावबो ओरैनो दुस्थ' स्कुल गैयाबा बेरायना थायो नालाय ओंखायनो आं लोगोसे लांफाखाबाय आरोना आंजोंनो दा थाफानायखाय दुस्थ' मावनो मोनाखै आरो ओमफ्राय जोंहा सोराङा दावदै जानानै नांखादोंमोन आरोना आंखौ दैमानि दैखौनो लोंदो होनाबा मा उफायबो दैमा सेराव नांखाबायबा ओमफ्राय ओइनै बिबौ अट' मालिकआ दै लायना होबाय ओंखाम जानो होननानै फैबाय आरोना लोगोफोर जोङो दा माथो सोलिबाय थानो लुगैदों ओइ खनायावथ' ओइयाव जोबथा आरज लोगोफोर दान सारसिगोन दान सारनाय आरज जासिगोन आरोना जोबथा आरज लोगोफोर बिदाय होनानै बे आरजखौ फोजोबनानै जोंबो थांसिगोन
दासो नुदों। लोगोफोर आर'जआबो जोब्बाय ओमफ्राय बसनि खामानियाबो जोबजोब्बाय आरोना लास्ट बे दान सारनाय बे दानखौ सारखांबाथाय जोंबो थांफिनसिगोन आरोना नोंथांमोननो उल्थां फाल्थांबाबो आङो ससेबाबो भिडिअ देखायना होबाय आरोना ओमफ्राय आसा खालामो थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै था बेखिनियानोसैमोन होनबा लोगोफोर बाय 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 लोगोफोर जोबथायाव आं नोंथांमोनाव निमाहा बिबावबाय आरोना मानो होनबा आंनि रायलायनाय ओमफ्राय आंनि टाइटेल थाम्बनेलफोराव लिरनायफोराबो अबावबाफोर जायाबो जानो हागौ आरोना अबावबाफोर आंनि लिरनायफोरा भुलबो जानो हागौ रायलायनायफोराबो अबावबाफोर माने भुल रायलायफ्लांनोबो हागौ आरोना नोंथांमोना डाइरेक्ट आंनो कमेन्टआव बुंहरखा बे जायाखै होननानै आं जेबो साना आरोना लोगोफोर बेखिनियानोसैमोन